खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आसामा फैगौ 100 सानाव 2 लाख PMAYG न'फोरखौ आबुं खालामनायनि थांखि लादों। मन्त्रि अतुल बरा। आसाम सोरखारा फैगौ 100 साननि गेजेराव प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण PMAYG नि सिङाव 2 लाख न'फोरखौ आबुं खालामनायनि थांखि लादों। पन्चायत आरो गामियारि जौगाथाय मन्त्रि अतुल बराया 8 जुलाइआव आयेन आफादनो फोरमायदों। कंग्रेसनि MLA तानजिल हुसेना दैखांनाय मोनसे सोंथिनि फिननाय होनानै बराया बुङो दि 2016 मायथाइनिफ्राय गामियारि थाग्रा बिथांखिनि सिङाव गासै हादोरसायाव गं 22 लाखसो न' लुनाय जादों। मन्थ्रिया बुंदों दि फैगौ 100 सानाव जों 2 लाख गोदान न'फोरखौ आबुं खालामनो थाखाय मानसिफोरनो होनो थांखि लादों। हुसेना स्किमनि सिङाव न'फोरनि जिअ'टेगिं खालामनायाव बेले-बेजे जानायनि अजद होयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो दाबि खालामो। बराया बुङो दि बिफानआ दायफोरखौ नायबिजिरगोन। बियो बुंदों दि जिअ'टेगिंआव हादोरसायाव गासै 20.99 लाख न'फोरनि थाखाय आबुं जाबाय। मन्थ्रि बिथाङा फोरमायबावो दि 2025-26 मायथाइयाव गं 34,99,144 न'फोरखौ लानानै मोनसे सार्भे खालामनाय जादों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव PMAYG नि नेमखान्थिफोरखौ मावफुंनायनि थाखाय थि खालामनाय बादियै आरजाथाव मुलाम्फा मोनगिरिनि फारिलाइखौ थियारि खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ, आसामनि चिराङाव देसि पिस्तल, गोथां गुलि बारुदजों लोगोसे 2 लाइमोनखौ हमदों। मावख'गिरिफोरा बुंदों दि आसामनि चिरां जिल्लायाव मोनसे अपारेशननि समाव पुलिसआ बिसोरनिफ्राय मोनसे जायगायाव बानायनाय पिस्तल आरो 4 राउन्ड गुलि बारुद मोननायनि उनाव 2 लाइमोनखौ खानाय जादों। 3 नं बिजनी महकुमानि पानबारि पुलिस थानानि सिङाव गरायमारियाव थि खौरांनि सायाव नोजोर होनानै पुलिसआ बावफारा गामिनिफ्राय फालेंबारिथिं थांनाय AS26A6910 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे मटरसाइकेलखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ बावफारा गामिनि थागिरि शुकुर आली आरो आब्बास आली होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गं 4 राउन्ड गोथां गुलि बारुदजों लोगोसे जायगायाव बानायनाय पिस्तलजों लोगोसे 2खौबो हमनाय जादों। अपारेशननि समाव हाथियारफोर आरो गुलि बारुदफोरखौ जब्द खालामनाय जादों। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै जायगायाव बानायनाय पिस्तल आरो गोथां गुलि बारुदनि फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ, आसामनि धुब्री मेडिकेल कलेजाव गोरोन्थि थै सोनायनि उनाव 61 बोसोर बैसोनि सुबुङा गोब्राब हालोदाव। धुब्री मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव सासे 61 बोसोर बैसोनि सुबुंनि देहायाव गोरोन्थि थै होनानै गाज्रि हालोदाव दं, जायनि जाहोनाव देहा फाहामथायनि जेबो राहा लायैनि अजद दैखांनाय जायो आरो नायबिजिरनो थाखाय खावलायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बेरामिनि ब्लाड ग्रुपआ O पजिटिभ। फाहामथाय होनाय समाव B पजिटिभ थै होनाय जादों होननानै अजद होनाय जादों। अजद होनाय बादिब्ला बेले-बेजे जानायनि जाहोनाव देहानि थाखाय गोब्राब जेंना सोमजिदों आरो बेरामिखौ दासान्दि इन्टेन्सिभ केयार इउनिट ICU आव फाहामथाय होनाय जादों। नखरनि सोद्रोमाफोर आरो गुबुन सुबुंफोरा बे गोरोन्थिनि जाहोननि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ दाबि खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ, APDCLआ खामानि मावनायखौ नेवसिनायनि दायाव इन्जिनियारखौ सासपेन्ड खालामदों। नायबिजिरनायखौ जागायदों। आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड APDCLनि सिङाव थानाय लखीपुर इलेक्ट्रिकेल महकुमानि साब डिभिजननि महकुमा इन्जिनियार SDE दिबाकर दासखौ मोब्लिब गोहो जगायनायाव गोबां नेवसिनायनि आरो मावख'आरि बिबानखौ मावफुंनो हायैनि दायाव दासनि हेंथायै बिफानारि राहा लानाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला लखीपुर महकुमानि सिङाव थानाय बिन्नाखान्दी ओनसोलनि थागिबिफोरा थांनाय गोबां साननिफ्रायनो मोब्लिब जगायनायनि थाखाय गोबां असुबिदाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों।
खौरां मोन्नाय बादिब्ला गोलोम बोथोरनि दुंहाव थासारियाव गोबाव सम मोब्लिब गोहोआ बन्द जानायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिदों। थागिरिफोरा मबाइल फन चार्ज खालामनो आरो सरासनस्रा नखरनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जुजिनो गोनां जादों। थागिरिफोरा अजद होदों दि मोब्लिब बिफाननो खनले खनले अजद दैखांनायनि उनावबो जेंना सोमजिनायखौ फोजोबनो थाखाय जेबो अरायथा राहा होनाय जायाखै। बे बाथ्राया लखीपुर एमएलए आरो आसामनि मन्त्रि कौशिक रायनि नोजोराव फैदों। बेनि उनाव एपिडिसिएलनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बे आयदानि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोनो, जायनि उनाव सोमोन्दो गोनां मावख'गिरिनि हेंथायै आब्रुथियारि राहा लानाय जायो। बाथि खौराङाव दङ। 14 बोसोर बैसोनि फिसाजोखौ न्याय होनो थाखाय बिमा-बिफाया उखैहाब सोमावसारदों। गोसोआरि नारसिननायनि जाहोनाव गावखौनो फोथैना लानाय 14 बोसोर बैसोनि हिन्जावसानि बिमा-बिफाया आसामनि मरानाव 25 घन्टा उखैहाब सोमावसारदों आरो गावनि फिसाजोनि थैनायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो दाबि खालामदों। बे उखैहाब सोमावसारनाया बुधबारखालि मराननि बामुनबारि तिनिआलियाव जादों। 16 जुन खालि रुंसारि जानाय 9 थाखोनि फरायसा फिसाजो आइनि सनवालनि थाखाय बिजिरनाय। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला नंखाय इनस्टाग्राम एकाउन्टजों लोब्बा थानाय मोनसे जाथायनि उनाव आइनिया गोब्राब गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव बे गोख्रों आगानखौ लादों। बिथांमोनहा दाबि खालामदों दि सासे क्लासमेटजों नांज्लायनायनि उनाव सेंग्राया सासे फोरोंगिरिनि सावगारिखौ बाहायनानै नंखाय इनस्टाग्राम एकाउन्ट बानायदोंमोन आरो अजदगोनां बिबुंथि होदोंमोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि जाथायनि उनाव फोरोंगिरि, जायखौ चन्द्रानी प्रधान होननानै मिथिनाय जायो, बिथाङा हिन्जावसाखौ फरायसालियाव लिंहरदोंमोन आरो बिखौ गोब्राब गोसोआरि नारसिननाय होदोंमोन। बिथांमोनहा आरोबाव दाबि खालामदों दि 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गावनि गोरोन्थिखौ गनायना बिफानि मबाइल फननिफ्राय वाट्सएप स्टेटास पस्ट खालामनो नारसिनदोंमोन। बिनि बिमा-बिफाया फोरमायनाय बादिब्ला लाजिफोनांजानाय आरो गिनायनि जाहोनाव बे लाइमोना गोसोआरि महरै बायफ्लेलांदोंमोन आरो जोबनायाव गावखौ फोथैना लानो गोनां जादोंमोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि एफआइआर होनायनि उनावबो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै। अजद होनाय फोरोंगिरिया दासान्दि खारखोमानानै दं होननानैबो दाबि खालामदों। उखैहाब सोमावसारनायखौ अल आसाम फरायसा आफाद, अल थाई आहम फरायसा आफाद, आसाम जातीयताबादी युवा छात्र परिषद, कृषक मुक्ति संग्राम समिति आरो सनवाल कछारी फरायसा आफादजों लोगोसे गोबां ओनसोलारि आफादफोरनिफ्राय मदद मोन्दों। सोमावसारनायाव बाहागो लानाय आफादफोरनि दैदेनगिरिफोरा हुमखि होदों दि जुदि फैगौ 7 साननि गेजेराव दायनिगिरिफोरखौ हमनो हायाब्ला थैनाय फरायसानि थाखाय न्याय दाबिनानै मोनसे गिदिर सुबुंदारारि सोमावसारनाय हाबाफारि लागोन। नखरनि सुबुंफोरा दैखांनाय अजदफोरनि सायाव पुलिसआ दासिम जेबो मावख'आरि फोरमायथि होआखै। 6थि खौराङाव दङ। एमएलए अकिल गगैआ आसामाव दैबाना खैफोदनि थाखाय अरुणाचल दै मोब्लिब बिथांखिखौ दाय होदों। रायजोर दलनि गाहाय अकिल गगै बिथाङा बुधबारखालि 8 जुलाइआव अजद होदों दि अरुणाचल प्रदेशआव लुफुंबाय थानाय गिदिर दै मोब्लिब बिथांखिफोरा आसामाव दैबाना आरो खुरखानायनि थासारिखौ गाज्रिसिन खालामनायाव हेफाजाब होगासिनो दं। बे बान्दोनिफ्राय हरखाबै दै हगारनाया हादोरसानि बोसोरारि दैबानानि आंखालखौ बांहोगासिनो दं। आसाम आयेन आफादनि सोलिबाय थानाय बाजेट जथुम्मानि समाव मिडियाखौ लिंहरना गगैआ बुंदों दि बिथांनि पार्टी आरो गोबां सुबुं समाज हान्जाफोरा प्राय 7 बोसोरसिम हेंथा आरो सुबुं दावराव-दावसिनि गेजेरजों दैयारि बिथांखिफोरखौ हेंथा होदोंमोन, जायनि उनाव हाबाखौ गोबाव समसिम बन्द खालामनाय जादोंमोन। बिथाङा दायो दाय होदों दि बिजेपिआ गोहोआव फैखांनायनि उनाव लुनायनि हाबा-हुखाफोरा जागायजेनो आरो आसामनि गाहाय ओनसोलफोराव बिथांखिफोरनि गोहोमखौ लानानै जिंगा दिन्थिदों। मानोना बेफोर बान्दोफोरा लुजागासिनो दं, जोंनि नोजोरै हरखाबै दै हगारनाया आसामाव गुबैयै रायजोनि गोजौ आरो गाहाय बाहागोफोराव दैबाना आरो खुरखानायखौ बांहोयो, गगैआ बुंदों। रायजोर दलनि एमएलए बिथाङा बुङो दि दै मोब्लिब मावथांखिनिफ्राय थि नङै दै हगारनाया जाबाय रायजोनि गोबां जायगायाव दैबानानि थासारि आरो खुरखानायखौ गोख्रोंसिन खालामनाय। गगैनि सायाव बिजेपि एबा आसाम सरकार आरो अरुणाचल प्रदेशनि सरकारनिफ्राय गोख्रै जेबो फिनजाथाय गैयामोन।
स्निथि खौराङाव दङ रागा जोंनानै नगावनि सामगुरियाव दायनिगिरिखौ बुथारदों। आसामनि नगाव जिल्लानि सामगुरिनि रंमतिप ओनसोलाव मोनसे साननो गोनां आरो गोथौवै दुखुनांथाव जाथाय। सासे लाइमोन जाय बिमा फिसाज्ला सानैखौ बुथारनायनि दायाव हमजानायनि उनाव जोबथेसालियाव थानांदोंमोन, बिथांखौ जामिनाव जोबथेसालिनिफ्राय ओंखारनाय नुनानै रागा जोंनानै सुबुंफोरा बुथारदों। बोसोरसेसो सिगां सालाना ओनसोलाव जानाय गिख्रंथाव बिमा फिसाज्लानि मोननै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि बिशाल सावतलखौ पुलिसआ खादोंमोन आरो उनाव जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरदोंमोन। बिथांखौ बावैसो जामिनाव हगारनाय जादोंमोन। मैया फुङाव जेब्ला बिशालआ गावनि स्कुटियाव थावनि आंखाल जानायनि उनाव नारगासिनो दंमोन, अब्ला जायगानि माखासे सुबुंफोरा बिखौ नुदोंमोन आरो सिनायदोंमोन। सिगांनि मोननै बुथारनाय जाथायाव लोब्बा थानायनि सन्देहआव सुबुं थुब्राया बिथांखौ रंमती बाजारनि खाथिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजानाव थानाय साहा बागानसिम बोनानै लांदोंमोन, जेराव होंगो दोंगोआ बिथांखौ गाग्लोबदों। गाग्लोबनायनि उनाव बिशालआ गोब्राबै जोखोम जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो। जायगानि थागिरिफोरा फोरमायो दि जेब्लानिफ्राय बिशालखौ बेलाव हगारनाय जादोंमोन, अब्लानिफ्रायनो बिनि बायदि बायदि भिडिअ'फोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां गिनाय, रागा जोंनाय आरो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। गुबुन फारसेथिं मोनसे बाहागोआ पुलिसनि नायबिजिरनायाव सिस्टेमेटिक गोरोन्थि आरो सांग्रांथि गैयैनि थाखाय दायनिगिरि खालामदों, जायनि थाखाय सासे हाइ प्रफाइल मार्डार दायनिगिरिया जामिन लानानै आरो उदां अख्राङाव ओंखारनो खाबु मोनो। सामगुरि पुलिसआ लिंचिं जाथायनि सायाव नेमखान्थि बादियै नायबिजिरनायखौ जागायदों। 9थि खौराङाव दङ पुणे बिल्डिंनि बायफ्लेनाय। पिंपरी चिंचवाड़आव खमैबो सा 15 सुबुंनि थाबथानाया गिख्रंथाव जाथाय। पुणेनि पिंपरी चिंचवाड़ ओनसोलाव बुधबारखालि गंसे बिल्डिंआ बायनायनि उनाव खमैबो 15 सुबुंफोरा थाबथानायनि गिनाय जादों। मलबे सिङाव थाबथाना थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय गोबां बिबांनि रैखाथि हाबाफारि लानाय जादों। बे बिल्डिंआ थाद'नाय गैयै दैज्लां बोथोरनि अखा हानायनि गेजेराव जादों। गोबां साननिफ्राय पुणे जिल्ला आरो बेनि खाथि-खाला ओनसोलफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां जेंना सोमजिदों। अर खोमोरग्रा हानजा आरो जायगानि खैफोद होबथाग्रा एजेन्सिफोरनि हानजाया थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो। रैखाथि मावथिफोरा दासान्दि कंक्रिटनि थुख्राफोरखौ बोखारनो थाखाय गिलिर मेसिनारि बाहायगासिनो दं। इमारजेन्सि हेफाजाब होग्राफोरा गोहोम गोग्लैनाय जायगाखौ मोजाङै मावफुंनो थाखाय बेंखननानै लादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय मेडिकेल हानजा आरो एम्बुलेन्सफोराबो जाथायथिलियाव दं। जायगानि बिबानगिरिफोरा दासिम बै जायगानिफ्राय रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि बागै रोखा खालामाखै। दाथायारि फेलें जानाय आरो बेनि उनाव गोग्लैनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।